ग्रीनलैंड इंग्लिश एचएस स्कुल सालबारिनिफ्राय देग्लायनि एचएस आनजादाव 100% मोजां फिथाइ मोनफुंदों। मोजां फिथाइ मोनफुंनायखौ लाना ग्रीनलैंड इंग्लिश एचएस स्कुलाव फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरखौ खुसिजों बुंफबनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि ग्रीनलैंड इंग्लिश एचएस स्कुल सालबारिनिफ्राय देग्लाय 81 सा फरायसाफोरा एचएस आनजादखौ लिरदोंमोन आरो बेनि गेजेराव साफ्रोमबो फरायसाफोरानो मोजां फिथाइ मोनफुङो। मिन्थिनाय बादिब्ला ग्रीनलैंड इंग्लिश एचएस स्कुल सालबारिनिफ्राय साइन्स स्ट्रीमाव गासै 57 सा फरायसाफोरा आनजाद होयो। बेनि गेजेरावनो सानैया डिस्टिंक्शन, सा 31आ स्टार मार्क, 23 साया सेथि मासि आरो सासेया नैथि मासियाव उथ्रिनो हायो। फारसेथिं आर्ट स्ट्रीमाव गासै 24 सा फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनि गेजेरावनो सा 6आ स्टार मार्क, 17 साया सेथि मासि आरो सासेया नैथि मासियाव उथ्रिसारो। बे समाव उथ्रिनो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफ्रा गोजोननायजों आर'नाइ गानहोना बरायदों। आं जोबोर गोजोननाय मोनदों। आं जा एक्सपेक्ट खालामनायखौ मोननाय बायदि मोनदों। बाट इंलिशाव आं 90+ लिरदोंमोन आरोना। बाट माने इंलिशाव जे आं साननाय बायदि मोनाखै आरो इंलिशाव अनलि 80ल' थादों। आं गासैनिफ्राय स्पेशलि थेंक्स बावो, स्पेशलि फर माय पेरेन्ट्स, बिकज माने गासिबो सापर्ट खालामदोंमोन फरायनायाव आरो माने डाउट्सफोरखौ क्लियार खालामनो होयोमोन। बिसोर कनफिडेन्स होयोमोन फरायनायाव, स' गासैखौबो थेंक्स खालामो। माने मोनसे डाउट जाबाथाय बेखौ क्लियार खालामनो होयोमोन माने आरो एक्सप्लेनेशनफोराव माने क्लियारमोन, स' थेंक्स। 82.8 साइन्स। गासिबो जुनियर्स आगै मोनखौ गासिबो खावलायो जे माने स्टाडियाव कनसेन्ट्रेशन खालामो, माने जेरावबो माने बांद्राय फकास खालामा, जस्ट अनलि स्टाडियाव माने गावनि अन जि माने हेबिट दं बेखौ माने दोनथ'नानैबाबो स्टाडियाव बांसिन फकास खालामनो होननानै आं गासिखौबो खावलायो। जा माने गोसो बायदि जा टाइमाव फरायनो मोनो बेबायदि फरायो, माने बिदि लिमिट टाइम गैला ना। मोजां मोनदों आरो बहुत खुसि मोनदों। बेसे पारसेन्ट लानानै? 85.6% लानानै। साइन्सआव मा खावलायगोन, मा मेसेज? मेसेजआथ' ओरैनो हार्डवर्क खालाम, होमबानो फिथाइखौ मोनगोन। माबायदि फरायदों? आङो बांसिन हराव फरायोमोन, 5 hours 4 hours आरो क्लासावनो बहुत मोजां सिखायखायो। स' सानाव बे क्लासावनो सिखायनायानो, ओमफ्राय हराव बे आंनि फरायनाया। जोंनि टिचारफोराथ' बहुत हेल्प खालामदो जोंखौ आरो डाउटफोर थानायखौ सोंनायाव बिराद मोजाङै सिखायफिनदो आरो जोंनि पेरेन्टसफोरा बिराद हार्डवर्क खालामदो। गोसोआव जोबोर गोजोननाय मोनदों, जिखिनि फरायदों बेखिनिखौ मोननो हानानै। 75.55 साइन्सआवमोन। उन्दै उन्दै बिनानावफोरनिसिम जे गोसो हो आरो फरायनायाव खस्थ' खालामबानो मोजां फिथाइखौ मोननो हायो, बेनोसै खस्थ' खालामनायानो। आं ओरैनो बांसिन 5 hoursफोरल' फरायोमोन, बारा बिदि हराव बांसिन फरायनाय जायोमोन। सानाव बेफोरबायदिनो क्लासाव फैनानै थायोमोन। हरा नांगौ बायदिखौनो हेल्प होदोंमोन जोंखौ, क्लास लादोंमोन, मोजाङैनो गियान होदोंमोन, एग्जामफोरनि बागै मोजाङैनो बुंदोंमोन। जे एचएसनि फाइनाल एग्जामनि रिजाल्टखौ दिनै हरखाब मोनबाय जोङो। जोंनि ग्रीनलैंड हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गासै साइन्सआव 57 होदोंमोन आरो बे 57आव सानै डिस्टिंक्सन मोननाय जादों आरो सा 31आ स्टार मोनदों आरो 23आ फार्स्ट डिभिजन, सासेल' सेकेन्डआव पास खालामदों। आरो आर्ट्सआव गासै 24 फरायसाया आनजाद होदोंमोन। बाहाय आर्ट्सआव जोंनिया फार्स्ट डिभिजन मोनदों 17 जन, स्टार मोनदों 6 जन, मात्र सासेल' सेकेन्ड डिभिजन थांदों। दा रिजाल्ट हिसाबै जोंनिया बेखिनियानो। बेसेबां पारसेन्ट? गोजौआवहाय 86.8 मोनदों हाइस्ट मार्कआ। जे आं बेखौनो फोरमायनो सानदों जे हायार सेकेन्डारि सेक्सनखौबो जों जुदि बयबो फोरोंगिरिफोरा लोगोसे गार्जेनफ्रा मोजाङै जुदि जत्न लायो,
बा मोजां जुदि गाइडेन्स होयो गथ'फोरनि रिजाल्टआ मोजां जायो आरो जों बांसिन गरिब गार्जेनफोरखौ जोङो जोंनि बे स्कुलाव जोङो बिसोरनि गथ'फोरखौ लाबोदों आरो जों फोरोंनानै मोजां रिजाल्ट खालामनो हानाय बायदि जों मोनदों जे आं जोंनि गार्जेनफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैदों जे गथ'फोरखौ अरायबो नोजोर लानांगोन आरो फरायसालियाव रेगुलार फैहोनायखौ जोथोन लानांगोन अब्लानो जों गथ'फोरखौ स्पेसियेलि केयार लानो हायो आरो फोरोंगिरिफोरा जिउयै माहामै जुदि फोरोङो गथ'फ्रा रोङो आरो बांसिन फरायसाफोरनो रोंगौथि थानाय फोरोंगिरिनि गोनांथि दङ ट्रेन टिचारनि गोनांथि दङ आरो बे ट्रेन टिचारनि फोरोंनायाव गथ'फ्रा कनसेप्टफ्रा क्लियार जायो आरो रिजाल्टआ मोजां जायो होननानै आं गार्जेनफोरनो बे रिपर्टखौ बा बे मेसेजखौ होनाय जाबाय ग्रिनलेन्डआव दा 35 फोरोंगिरिफोर दङ आं फोरोंगिरिफोरनि सायाव बेखौनो खावलायगोन जे फोरोंगिरिफोरा कनसेप्ट ओरिएन्ट टिचिंखौ होनांसिगौ लोगोसे एग्जाम ओरिएन्टेड जानांगौ आरो गथ'फोरनो कनसेप्टखौ हानायमानि क्लियार होनांगौ आरो इफेक्टिभ टिचिंखौ होनांगौ टिचारफोरा अब्लानो स्टुडेन्टफोरा बिसोरो एग्जामखौ मोजाङैनो पास खालामनो हायो आरो साक्सेसफुल खालामनो हायो ग्रीनलैंड हायर सेकेंडारी इंग्लिश स्कुলৰ পৰা যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে পৰীক্ষা লিখিছিল সকলোৱে পাছ হ'বলৈ সক্ষম হৈছে দুজন ডিষ্টিংশ্যন পাইছে আৰু বহুতো ষ্টাৰ পাইছে আৰু আমাৰ স্কুলৰ কেৱল দুজনে সেকেন্ড ডিভিজন পাইছে গতিকে আমি নথৈ আনন্দিত হৈছোঁ এই জগতে মই শিক্ষকবৃন্দসকললৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু মা দেউতা আৰু ষ্টুডেণ্টসকললৈ কাৰণ সিহঁতৰ কষ্টৰ ফলতে আজি আমি এই গ্ৰীণলেণ্ড স্কুলত সুনাম কঢ়িয়াবলৈ সক্ষম হৈছোঁ 2017 চনৰ পৰাই গ্ৰীণলেণ্ড ইংলিছ হাই স্কুলত হায়াৰ ছেকেণ্ডাৰী ফাৰ্ষ্ট ইয়াৰ ছায়েন্স আৰম্ভ কৰা হৈছিল আৰু তেতিয়াৰ পৰাই গ্ৰীণলেণ্ডে 100% ৰিজাল্ট কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু ইয়াতে স্পেচিয়েলি যিসকল ইকনমিকেলি বেকৱাৰ্ড ক্লাছেছ ষ্টুডেণ্টবিলাক আছে যিবিলাক ট্ৰান্সপৰ্টেশ্যনৰ কাৰণে আৰ্বান এৰিয়াত পঢ়িব যাব নোৱাৰে সিহঁতৰ কাৰণে এই স্কুল এই হায়াৰ ছেকেণ্ডাৰীখন খোলা হৈছিল আৰু আমি সিহঁতক যাতে NITৰ দৰে IITৰ দৰে এটা এণ্ট্ৰেন্স এক্সাম ক্ৰেক কৰিব পাৰে তেনেকুৱাকৈ আমি গাইড কৰি লৈ যাওঁ আৰু স্পেচিয়েলি কাউন্সিলাৰবিলাকক মাতি আমি ৰিচোৰ্চ পাৰ্চন মাতি আমি দেওবাৰে সিহঁতক স্পেচিয়েল গাইডেন্স দিওঁ যাৰ কাৰণে আজি আমি এই স্কুলৰ পৰা বহুতো ইঞ্জিনিয়াৰ ক্ৰিয়েট কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু এতিয়াও বহুতো ষ্টুডেণ্টছ MBBS পঢ়ি আছে ইভেন ইন আউটছাইড ইণ্ডিয়া হয় আজি আমি এই জগতে যিসকল ইকনমিকেলি পুৱাৰ পেৰেণ্টছবিলাক আৰু ষ্টুডেণ্টবিলাকক আমি অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ আপোনালোকে কম খৰচতে বৰ্তমান এডমিশ্যন ফ্ৰী দি আছোঁ সকলোৱে আহি এই স্কুলত নিজৰ ফিউচাৰ ব্ৰাইট কৰিবলৈ আৰু নিজৰ ল'ৰা ছোৱালীসকলক ভৱিষ্যতত এটা সুনাগৰিক আৰু সন্তান গঢ়িবলৈ আমি গ্ৰীণলেণ্ডত আহিবলৈ আমি অনুৰোধ জনাইছোঁ मोजाङैनो मोनदों मा फोरमायगोन जेरै लुगैदों ओरै मोननाय बायदि मोनदों ओंखायनो लुगैदों आरो फिसानि साक्सेसआव एसे गोजोननाय मोनदों मा जायगानि आं बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो सौरागुरि गामिनि सौरागुरि गामिनि जों गोबर्धना थाना बेसे पार्सेन्ट मोननो 82.8% मोनदों मायाव साइन्स ना साइन्सआव मा मेसेज होगोन आरो मा खावलायहरगोन नोंसानि फिसाजोनि सासे साइन्सआव मोजां फिथाइ मोननो हादों आं बेखौनो बुंनो सानो सिगांनिफ्रायनो बिदि आसा खालामखादोंमोन 80+ मोनगोन होननानै थिग लुगैनाय बायदि मोनदों आरो ओंखायनो बे साइन्सआव फरायनानै गथ'खौ आङो सासे मेडिकेल लाइनाव हरनो सानदों बेखौनो बुंनो सानो आरो जोंनि गार्जेनफोरा एसे गाव गावनि गथ'फोरखौ जोथोन लानांसिगौ जाहाथे गाज्रि लामाथिं दा थांथों बेखौनो आं हास्थायो आरो दानिया खोनानो मोनो आरो नुना मोनो गोबां गथ'फोरा लाइमोनफोरा ड्राग्सजों एडिक्टेड जाबाय ओंखायनो बेफोरो जाहाथे गोजान जायो बेफोरनि थाखाय जोंनि गार्जेनफोरा सांग्रां थानाया गाहाम आरो बेखौनो आं लुगैयो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स
बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, OT टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।